खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 18 आगस्ट 2025 मायथाइ एबा 1 भाद्र दान 1432 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। मेष राशि। मेष राशि गोनां सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना फोथायथि आरो गोहोजों बुंफबगोन। बेयो मोनसे गोदान जागायजेननायनि थाखाय मोनसे मोजां सम। नोंथाङा खामानिनि जायगायाव बैसोगोराफोरनिफ्राय बाख्नायनाय मोनगोन। रांखान्थियारि दिदोमथिया बांगोन। न'आव आरो नखरजों मोनसे गोजोन आबहावा थागोन। नोंथाङा गोजाम लोगोफोरखौ लोगो हमनो हागौ। नोंथाङा सावस्रियाव जौगानाय मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों हालदै गाब। वृषभ राशि। दिनै वृषभ राशि गोनां सुबुंफोरा सहायनाय आरो बुजिनायजों खामानि मावनांगोन। साख्रि एबा फालांगियाव सोलायनायनि जाथावना दं। नखरजों सम हगारनाया गोसोआव गोजोन लाबोगोन। खरसाखौ सामलायनो गोनां जागोन। नोंथाङा सासे गोजाम लोगोनिफ्राय मुलाम्फा जानो हागौ। गावनि सावस्रिखौ जोथोन ला, गुबैयै गोदोनानि जेंनानिफ्राय बारग'नो थाखाय। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों गलापि गाब। मिथुन राशि। मिथुन राशिनि सुबुंफोरा दिनै खाफालनिफ्राय मदद मोनगोन। आद्रा थानाय हाबाफोरा आबुं जागोन। नोंथाङा मोनसे गोदान मावथांखियाव खामानि मावजेननो हागौ। नखराव माबा मोनसे मोजां खौरां फैनो हागौ। दावबायनायनि इसारा दं। नोंथांनि जिउ राहायाव दावगानायनि नेरसोनफोर दं। मोजां मोनलायनाय जिउआ गोजोनथाव जागोन। सावस्रियाव मोजां सोलायनाय फैगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। कर्क राशि। दिनैनि साना कर्क राशिनि नेरसोननि सिङाव थानाय सुबुंफोरनि थाखाय आबेगजों समानथि थानायनि सान। मोनसे गोनांथार थिरांथायाव नखरारि हेफाजाब मोनगोन। खामानिनि जायगायाव एसे जेंना जानो हागौ, नाथाय मोनसे राहा मोनगोन। गथ'फोरजों सोमोन्दो थानाय जिंगाफोरा सुस्रांजागोन। ध्यान आरो य'गाया मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों सिलभार गाब। सिंह राशि। सिंह राशिनि सिङाव जोनोम जानायफोरनि थाखाय साना जाफुंसारनायजों बुंफबगोन। गोदान साख्रि एबा मासि जौगानायनि नेरसोनफोर दं। फालांगियाव मुलाम्फा मोनगोन। समाजारि मान सन्माना बांगोन। सासे जर'खा सुबुंजों लोगो हमलायनाया मुलाम्फा गोनां फोरमान जागोन। गथ'नि दावगानाया गोसोआव रंजानाय लाबोगोन। सावस्रिया जोबोद मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों सना गाब। कन्या राशि। दिनैनि साना सहायनायजों दावगालांनायनि सान। आयेनारि आयदाफोरजों सोमोन्दो थानाय थिरांथाया नोंथांनि फारसे फैनो हागौ। नोंथाङा खामानियाव गोसो होनो गोब्राब मोननो हागौ, नाथाय बेलासिसिम थासारिया साबसिन जागोन। गावनि जानायनि हुदाखौ नोजोर हो। मोजां मोनलायनाय सोमोन्दोआव गोदैया थाबाय थागोन। न'आव सोरजोंबा माखासे गोरोबलायै जानो हागौ, बेनिखायनो गोसो हमथा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों मैनि गाब। तुला राशि। तुला राशिनि सुबुंफोरा दिनै गावसोरनि खामानियाव जाफुंसार जानो हागौ। लोगोफोर आरो बैसोगोराफोरनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन। गोदान सुबुंफोरजों मोनसे सोमोन्दो थागोन जाय इयुनाव मुलाम्फा जागोन। जुलि जानाय जिउआव मोजां मोननाया बांगोन। फरायसाफोरनि थाखाय साना मोजां जागोन। सावस्रिया सरासनस्रा जागोन नाथाय मेंनायखौ मोनदांनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों अख्रांनि निला गाब। वृश्चिक राशि। स्कर्पिय'नि नेरसोननि सुबुंफोरा दिनै मोनसे गोदान दिगाव साननांगौ।
फालांगियाव मुलाम्फा जानो हागौ। नखरनि सासे सोद्रोमानि सावस्रिया जिंगानि जाहोन जानो हागौ। गोसोआरि नारसिनथायखौ बाङाइ खालामनो थाखाय ध्यान एबा देंखोनि हेफाजाब नागिर। नखरारि सोमोन्दोआव सम हगारनाया मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों रोजा गोजा गाब। धनु राशि। धनु राशिनि सिङाव थानाय सुबुंफोरनि थाखाय बे साना गोजोनथाव जागोन। जाफुंसारनाया बायजोआरि आयदाफोरजों सोमोन्दो थानाय आयदाफोराव फैनो हागौ। नखराव मोनसे गोजोन थासारि फैगोन। गोदान बिबान मोननायनि आसा दं। राङारि हेफाजाबा सासे गोजाम लोगोनिफ्राय फैनो हागौ। सावस्रिया सरासनस्रा थागोन। फरायसाफोरा मोनसे गोदान लामा मोननो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। मकर राशि। मकर राशिनि सिङाव जोनोम जानायफोरनि थाखाय साना एसे लासै जानो हागौ। खामानियाव गोबाव जागोन, नाथाय बेखौ गोसो हमथानानै ला। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनिफ्राय मदद मोनगोन। नोंथाङा नोंथांनि गथ'फोरनि मोनफुंनायफोराव गोजोननाय मोनगोन। राङारि लेनदेनफोराव सांग्रां जा। फिसाफोरजों सोमोन्दो थानाय जायखिजाया बिथांखिफोरा जाफुंसार जानो हागौ। गोसोआरि नारसिनथायनिफ्राय बारग'नो नाजा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों सिलरनि गाब। कुम्भ राशि। दिनैनि साना कुम्भ राशि गोनां सुबुंफोरनि थाखाय सोरजिलु नाजानायाव जाफुंसारनायनि सान। आरिमु, देंखो, लिरनाय बायदियाव गोसो जानाया बांगोन। राङारि मुलाम्फानि इसारा दं। नोंथाङा खामानियाव बाख्नायनाय मोनगोन। रमान्टिक जिउआ गोजोनथाव जागोन। न'आव आरो नखरनि सिङाव मोनसे गोरोबलायनाय आबहावा सोमजिगोन। सावस्रिया मोजां जागोन आरो गोसोआ खुसि जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। मीन राशि। दिनै मीन राशिनि सिङाव जोनोम जानायफोरनि थाखाय इसोरारि दावगानायनि सान। न'आव मोनसे धोरोमारि हाबाफारिनि थाखाय सानथांखि थानो हागौ। खामानि मावथायाव नोंथांनि गोब्राब नाजानाया फिथाय होगोन। नोंनि मोजां मोनलायनाय जिउआव गोजोननाय फैगोन। नोंथाङा गेदेरफोरनिफ्राय बोर मोनगोन। राङारि नोजोरजों बेयो मुलाम्फा गोनां जागोन। बे साना फरायसाफोरनि थाखाय जोबोद मोजां। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों फान्थाव गाब। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गोजोन्थों।